हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव बर'नि मोनसे गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ बिथां दैमु दि क्रेकसन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा कामग्लिनाय अर शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां कमेडि शर्ट भिडिअ लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।